दिनै आरो 9 तारिखनिफ्राय उरियाम घाटनि रायजो राजाफोरा बेवहाय दुलाराय उरियाम घाट नाम्बर दखरा दुलाराय बर' फरायसा आरो रेंमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन बे ओनसोलनि गुबुन गुबुन हारिनि आफादफोराबो जयै लोगो नांनानै बुक फेयार आरो लिटारेरि फेस्टिभेल बे हाबाफारिखौ लादों आरो दिनैनि बे 10 सानावहाय रेंमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मा होनगोन नाम्बर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउ आरो सानस्रियाव मोनसे सावरायनाय मोनसे हाबाफारि लादों आरो बेवहाय आंखौ रिसार्च पार्सन हिसाबै लेंहरनायाव आङो फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लोगो मोननानै आरो दिनै आङो बेखौनो आङो फोरमायनो लुगैयो जे रायजो राजा बयनिसिमबो दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दिनै गोबां बोसोर जालांबाय बिथाङा रुंसारि जालांनाया दा बिथांनि जिउ आरो सानस्रिनि सायाव जोंहा जोंनि फैबाय थानाय फरायसा फरायसुलि बा रायजो राजाफ्रा गोबाङानो मिथिनांगौ दङ बिथांनि अबदाननि सायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ खालि बर' हारिनि जौगानायनि बा बिसोरनि राव हारिमु थुनलाइ थांनायनि थाखायल' नङा बिथाङा गोग्लैसोनानै थानाय हारिसाफोरनि थाखायबो बिथाङा सानोमोन आरो बिथांमोननि जौगानाय आरो रैखाथिनि थाखायबो बिथाङा अबदान होदों बा खामानि मावबोदों आरो आङो दिनै नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों आं खावलायनो सानदों जे जोंनि फंबाय बिनानाव जायफोर फरायसा फरायसुलि बिथांमोनाबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सायाव जोंहा गोबां मिन्थिनांगौ दङ बिनि सायाव सेमिनारफोर लायोबा हमना ला दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ 31 फार्स्ट बिनि जि जोनोम सान बेखौ दिनै स्टुडेन्ट डे हिसाबैबो दिनै स्टेट गभर्नमेन्टआ डिक्लेयार खालामबाय बिनि थाखाय जोंनि हारिनि थाखाय बिराद गोग्गाथाव बिनिखायनो जोंनि फरायसा फरायसुलिफोराबो बेफोरबायदि इउएन ब्रह्मनि सायाव जुदि सेमिनारफोर जायोबा बाहागो लानांगौ बेबायदिनो मोनसे बिथांनि सायाव लिरनाय बादायनाय बेबायदि हाबाफारिफोराव बाहागो लानांगौ आरो गुबुन गुबुन आफादफोराबो जिहेथु बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म हारिनि बिफा हिसाबै जे बर' माहारिखौ गेरेमसा हारि हिसाबै फोथांनो थाखाय जोंनि हारिखौ थुलुंगा होलांबाय लामा होलांबाय बिनि थाखाय जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सायाव जोंहा फैबाय थानाय गोबां फरायसा फरायसुलिफ्रा बिनि सायाव लिरनांगौ जारिमिन लिरनांगौ रिसार्च खालायनांगौ बा गुबुन गुबुन आफादफोराबो बिनि सायाव सेमिनार खालामनांगौ होननानै आङो सानो आरो लोगोसे जोंनि फरायसा फरायसुलिफ्राबो जोङो गेदेमा सुबुंनि जिउनि सायाव जुदि जोङो लेखा फरायबा जों गोबां गियान मोनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो बै समाव गेदेमा इण्डियानि ग्रेट मेन लिडार्स होननानै बुंदों जायखौ महात्मा गान्धीमोन राजा राममोहन रायमोन बा गुबुन गुबुन वेस्टार्न कान्ट्रिसनि पलिटिकेल फिलसफार्सफोरनि कार्ल मार्क्स जेरै V.I. लेनिन बिथांमोननि जिउनि सायावबो बिथांमोना गोबां लेखा फरायोमोन आरो गोबां गियानखौ बिथाङा बुथुमनानै लादोंमोन जोंनि फंबाय बिनानावमोनाबो गेदेमा जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि जेरै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्ममोन बा बिहुराम बर'मोन गेदेमा दैदेनगिरि थुनलाइगिरि सोरबा हारि सिबियारि बिथांमोननि जिउ जारिमिननि सायाव जोङो लेखा फरायबा जों जथेस्थ' जोङो गियान मोननो हागोन आरो जि माहारियानि जि सानस्रि बेखौ जोङो लानो हागोन आरो जायफोर फरायसा फरायसुलि बिथांमोना फरायबाय थादों जिहेथु जों दिनै नुदों जोंनि समाजाव उन्दै बैसोआव हाबा जानाय बियो मोनसे समारि जोंनि थाखाय जेंना बा उन्दै लाइमोन सेंग्रा सिख्लानि जिउआव बियो बिराद हेंथा लाबोयो आरो समाजाव जेंना लाबोयो बा दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा फेग्रा मुवा बाहायनाय जेरै जौ बा ड्राग्स गान्जा सोबनाय बेफोरनिफ्राय जानगाराव थानानै गावनि जि थांखि फरायनायनि थांखिखौ लानानै सोरबा डक्टर इन्जिनियार जाया मानो सोरबा बिजनेस जाया मानो बा खेला दुला गेलेनानै गावनि थांना थानायनि राहाफोरखौबो जोङो लानो हायो बा सोरबा हारिमुआव बेबायदि गासै बिथिङाव जायहा जि थांखि दङ बे थांखिफोरखौ लानानै गावनि थांना थानायनि राहाखौ खालामनानै लानांगौ आं बेखौनो खावलायनो थाबाय जोङो उरियाम घाट ओनसोलनि रायजो राजानि मददजों गिबि खेबनि थाखाय बिजाब मेला आरो थुनलाइ फोरबो बे उरियाम घाट गेलेग्रा फोथाराव मैयानिफ्राय खुंदों दिनै नैथि सान फैगौ 13 मार्चसिम बेहाय सोलिबाय थागोन आरो गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेरजों बेवहाय गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा गुबुन गुबुन आयदा लानायनि गेजेरावनो गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय रेंमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो नाम्बर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जथाय बानजायनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउ आरो सानस्रिनि सायाव मोनसे सावरायनाय हाबाफारि बाहाय लादोंमोन आरो बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ बुंथिगिरि बिबारि बर' बिथाङा नुजाफैनानै
गाहाय बुंथिगिरि हिसाबै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउ आरो सानस्रिनि सायाव बिबुंथि लाखिबाय आरो बे एखे हाबाफारियावनो जोंनि बे मोननै दखरा एबसुआ आंखौबो बेखावगिरि महरै बाहाय खाबु होदोंमोन आरो आं बेखावगिरि महरै खाबु होनायाव रायजो राजानि गेजेराव आङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउ आरो सानस्रिनि सायाव आंनि गोसोनि बा आंनि मोन्दांथिजों मोननाय बाथ्राफोरखौ आं बुंनो मोननानै गावखौनो गोजोननाय मोन्दों। मानो होनोब्ला आङो मोनसे समाव बर' फरायसा आफादाव थानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउ सानस्रि बिथांनि बेफोरखौनो नायनानै जोङो सिगांनो आवगायोमोन आरो दिनैबो बिथांनि सानस्रिखौ मोजां मोनो। जाय बिथांनि दैदेननायावनो दिनै बिटिआरआनो जाथों BKWCआनो जाथों बा बर' हारिनि जायफोर दावगालांनाय बियो बिथांनि सानस्रि आरो बिथांनि मावलांनायानो जोंखौ थुलुंगा होयो होननानै आं जेब्लायबो सानो। आं मिजिंथियो दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों सरासनस्रा सुबुंफोराबो गुबुन गुबुन राव हारिनि बिथांमोनाबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सायाव जोङो जेसेबांखिनि बाथ्रा सावरायबाय बेनि गेजेरजों एसेब्लाबो मिथिबावनो हास्थायनायाव दिनैनि बे सावरायमेलानो खाबु जाबाय होननानै आं सानो आरो आं सानो उननि समफोराव जोंनि फरायसा आफादानो जा गुबुनानो जा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउ सानस्रि बिथांनि मावनाय बिथांनि सान्थौफोरखौ जोंनि बुहुमाव बा समाजाव जों फेहेरबाय थानांगोन फोसावबाय थानांगोन। बे हाबाफारिया लानायनि थाखाय आं मोननै दखरा आफादनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ आं जासिबाय।